जयनिं जानाय प्रग्रामावहाय दिनै जोंनि सोनाब मालिगाव प्राइमारिनि माखासे मानसिफोरा जयनिं जाहैदोंब्लाबो जोंनि बिपिएफ दोलोनि नङामोन। जोंनि वेस्ट मालिगावनिफ्राय सार राजीब बांगालनि न'आव थांनानै इउपिपिएलनि मानसिया जयनिं जाहैदों। बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दोलोनि सासेबो मानसि नङा आरो जोंनि सोनाब मालिगाव प्राइमारिनि सिंनिल' मानसि नङा, बिपिएफनि मानसि नङा। बिथांमोनहा जाहैबाय इउपिपिएलनिखा। बिथांमोनहा सिगाङावहाय पिसिडिआरआव मावोमोन। पिसिडिआर आं सोनाब मालिगावनि प्राइमारिनि जिएस जानानै दिनै प्रेस मिट होनो साननाया जाहैबाय जे थांनाय 4 तारिख मंगलबार बारायखालि जयनिं प्रग्राम जादों। बे जयनिं जानाय प्रग्रामावहाय दिनै जोंनि सोनाब मालिगाव प्राइमारिनि माखासे मानसिफोरा जयनिं जाहैदोंब्लाबो जोंनि बिपिएफ दोलोनि नङामोन। दा बेखौनो जों क्लियारिफिकेसन होनो साननाया बेनो जे माने बिथांमोनहा इउपिपिएल दोलोनि मानसि आरो इउपिपिएलआवनो थानानै बिथांमोनहा खामानि मावबोबाय थादोंमोन। दिनै इउपिपिएलजों आरो बिजेपि सरकारजों एलायन्स जानानै सरकार सालायबोबाय थानायाव बिनि आन्दोआव मा दं बेखौ जों मिथिनो मोनाखै आरो बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दोलोनि होननानै 4 तारिख खालि प्रेस मिट होदों। दा बिनिखायनो जोङो बेखौनो क्लियार होनो सानदों जे बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दोलोनि सासेबो मानसि नङा आरो जोंनि सोनाब मालिगाव प्राइमारिनि सिंनिल' मानसि नङा जे बिथांमोनहा जयनिं जादोंब्लाबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय ज' जानानैसो जयनिं जाहैदों। जों बेखौ नुनो मोनदों। दा बेखौनो जों बुंनो सानदों जे माने बिथांमोनहा जयनिं जानायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन। दा दिनै जोंनि मानसि नङा हिसाबै जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय जयनिं जाफैदों होननायाव जों प्रेस मिटखौ होनो गोनां जादों आरो बिथांमोननि जयनिं जानायावहाय जोंनि बिपिएफ दोलोआ जेबो खहा जानाय नङा आरो जानोबो थाङा आरो जोंनि थाखानाय बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा मालाबाबो सासेबो जयनिं जाहैयाखै। जोंनि बनरगाव हिसाबै जोङो बिपिएफ दोलोआ दासिमबो थिगैनो दं आरो जोंनि बनरगाव ब्लकनि आन्डारावहाय जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनि बिपिएफ हान्जाया सासेबो दासिमबो दस्रा दोलोआव जयनिं जाहैनायखौ जों नुनो मोनाखै। दा आं बेखौनो बुंनो सानदों दाखालि थांनाय 4 तारिखआव जिहेतु मोनसे जयनिं प्रग्राम जादों। बे जयनिं प्रग्रामाव जोंहा जोंनि वेस्ट मालिगावनिफ्राय सार राजीब बांगालनि न'आव थांनानै इउपिपिएलनि मानसिया जयनिं जाहैदों। दा बेखौ बिथांमोनहा मिडियानि गेजेरजों दा इउपिपिएलनि मानसिखौनो बिपिएफनिफ्राय जयेन जादों होननानै फोसावनायाव जों बेखौ माबा खालामदों। दा जोंनि बिपिएफनि मानसि नङा। बिथांमोनहा जाहैबाय इउपिपिएलनिखा। बिथांमोनहा सिगाङावहाय पिसिडिआरआव मावोमोन। पिसिडिआरनिफ्राय जायफोर जयनिं जाहैदों बिथांमोनहा इउपिपिएलआव दंखायोमोन। दा इउपिपिएलनि मानसिफ्रा जोंनि बे बिपिएफ हान्जाखौ माने मिसलिड खालामनो थाखाय बेबायदिनो मोनसे भुया फोसावबाय थायो। बिनि थाखायनो आं बेखौनो बुंनो सानदों जाहाथे बिपिएफनि मानसि जयनिं जायैखौ ओरैनो भुया जाहाथे फोसावा। आं बेखिनिखौनो मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।